ओंखारगासिनो दं दा जों सिलिगुरि टाउन नाव दङ दा we are on the way to Gangtok. Finally जों गेंटकसिम सफैबाय दा हटेलाव थांनो जों थफ्ला बोखोगासिनो दं and we are very much tired. Yes sir. So we'll be taking lunch and taking rest. After that we'll go to MG market at 5 o'clock. BA MG market. Hello everyone. We are walking along the street of MG market and this street is one of the cleanest streets I have ever seen. Very beautiful. And it is very beautiful to look at. You just see the market itself is like a park. As you can see today, it's a little bit of drizzling, so it's quite cold here. Everybody is on jacket, warm clothes. My friends are putting jacket and me putting sweatshirt. Hi everyone. Yes sir. दिनै जों रुमटेक मोनास्ट्रियाव थांगासिनो दङ. रुमटेक मोनास्ट्रि बेयो वर्ल्डनि सेकेन्ड रिचेस्ट मोनास्ट्रि. So गासैबो सनाजों बानायजोबनाय. जों बेहाय थांगासिनो दं गासैबो. एसे हाजो गाखोनांगौ. नै बिसोरो आंनि टीम रुमटेक मोनास्ट्रियाव गाखोगासिनो दं. नै बेयो रुमटेक मोनास्ट्रि. आंनि बेकग्राउन्डआव जितु दङ रुमटेक मोनास्ट्रि बेयो. नालन्दा इन्स्टिट्युट अफ टिबेटोलॉजी बेहाय दंफैयो जों दा रुमटेक मोनास्ट्रिजोंनो एटाच बियो आरो बेहाय गोबां टिबेटोलॉजी स्टुडेन्टसफोर दङ. सासे फैगासिनो दं. नै बे सिङाव मोनसे बिराद गिदिर सनाजों बानायनाय गल्डेन स्तूपा दङ. दा बेखौ नायनो हाबगासिनो दं जोङो. रुमटेक मोनास्ट्रिनिफ्राय ओंखारफिनबाय. लामायाव जों प्रेयार खालामलांनोसै नै प्रेयार वेलखौ फिदिंनानै. दा फैदो बयबो. जोबजासे फिदिंनांगौ दे नङाबा प्रेयारा माबा जायानो आद्रा जायोनो. जों दा लिंडुम मोनास्ट्रियाव हाबनो नागिरगासिनो दं. बिराद गिदिर मोनास्ट्रि बियो लिंडुम मोनास्ट्रि नै. दा बेहायनो जों हाबगोन लिंडुम मोनास्ट्रि. आं सिक्किमाव 20 बारसो फैबाय खिन्थु बेहाय फार्स्ट टाइम हाबफैदों. फार्स्ट टाइम हाबफैनानै बिराद मोजां मोनदों. बेयो लिंडुम मोनास्ट्रि. बेनि हिस्ट्रिखौ दिनैसो हाबफैनाय आं मोनथिथ'वा बेखायनो आं हिस्ट्रिखौ खोन्थानो हानाय नंला. दा जानो हागौ बे मोनास्ट्रिनि भिडिअखौ आं नेक्स्ट टाइमाव नोंथांमोननो आरोबाव लाबोबावगोन. फट' खेबनो गैया. बिराद गिदिर सनानि स्तूपा दङ हनै सिङाव.
no photography inside. बेखायनो आं बाहेरानिफ्राय खेबहरबाय बे जुम खालामनानै मोनगोन नामा आं नायनि बे सिनायनो नागिरा बे सनानि गासैबो स्तुपाजोब मनास्ट्रि सिङाव हाबहैनि एसे आर'ज खालामहैनि थाथ' आर'ज खालामखांबाय बे पार्कनि नामानो जाहैबाय बानजाख्रि फल्स दा बियो बिराद गिदिर वाटार फल्स खाथियाव सफैबाय नै ओइ नोंसोर जि गाननो नेपालि जि ओइ हागोन फै गाननानै फट' लादो ओइ नै वाटार फल्सआ बेकग्राउन्डआव बे ड्रेसफोरखौ गाननानै फट' लानो मोनो गांसेयाव 50 थाखा बिसोरो ड्रेस गाननो नागिरगासिनो दं हनै गानद' ड्रेसा बासिनानै गानदो ड्रेगन पार्कआव जों बटिं खालामगासिनो दं ओइ र' ओरै नों रोंथारबाय ना आंना भिडिअ खेबनायनि माबायानो जाबाय ना बेहा थाबाय थाजाया आरो मेरला बेरायबावदों ओरैमोनलाय ओरै एक्सिडेन्ट बानाय बेहा बेयो थासि भिउ पइन्ट बेनिफ्राय कान्चनजंगा नुहुरो बे आंनि बेकग्राउन्डआव जितु हाजो दं बे कान्चनजंगा बिराद गुसु बे जायगाया गेंटकआव सबसे जौसिन भिउ पइन्ट बियो दखान सिङाव हाबफैदों ब्लॉन्ड है 120 के लिए है ना बैनि फिसाखौ साबसिन मोनदोंमोन 1150 मा लानो एलाउड नङा ना सार्च लांनाय फैयो जेबो नङा फ्लावार हाउसआव दं बे सिक्किमनि फ्लावार हाउस बिराद मोजां मोजां फ्लावार दं बेहाय नोंसोरो सिक्किमाव फैयोबा नैबेहा हाबफैनो दाबावथार फ्लावार हाउस बिराद मोजां जायगा बेयो न' सिङाव गासैबो बिबार बिबार ओइ फट' लानो लिंबा दाला दे खामानि गैया बिबारा एकदम मोजां मोजां बिबार दं बिराद मोजां मोजां बिबार दं बेहाय ग्रीन हाउस सिङाव गासैबो बिबार गायनायजोब बेसेबां नायनाय बिबार
बेहायनो नेचारेल इक'सिस्टेम बानायदों नै गासिबो नायनानै आंगायबाय नामा ओजोंहाय बिराद मोजां मोजां एग्जाम्पलफोरा